Kamu enggak jalan nanti besar yang saya dari kita nggak ikutin oleh. Jibikana mabi soga, Mizika soga yes, Mizika soga mela जागोन. बियाव नोंसोर थांगोन बाइक साखावनानै थिग दं थांदों मोजां बाथ्रा आं साननानै लाबाय दा जों गावनियावबो सासे लाइमोना गुबुन मानसिखौ लिंहरनानै बोरै बै गुबुन मानसिया जोंनि धोरोमखौ जोंनि आसार खान्थिखौ जोंनि सिबिनायखौ मोजां मोनो आरो मोननो हानाया सासे लाइमोननि दायित्व आरो नों जुदि गावनि धोरोमखौ मोजां मोननो हाया गावनि हारिमुखौ गावनि कालचारखौ मोजां मोननो हाया नों बेसेबां लेभेलसिम स्टाडि खालामदों नों बेसेबां लेभेलसिम लाइमोन जादों बेयो एसे सन्देह गोनां बाथ्रा जागोन दा बेखायनो बेफोरबायदि बिथिङाव सासे लाइमोना गोबां गिदिरथार बिफाव लानांगौनि माखासे बिबाना थायो दा बे बाथ्राखौ आं नोंथांमोनखौ खावलायदों गुबुनखौबो मोजां मोन नाथाय जाय मानसिखौ नों मोजां मोनदों जाय धोरोमखौ नों मोजां मोनदों जाहाथे बै धोरोमनि मानसिफोराबो नोंनि गेजेरजों सासे लाइमोननि गेजेरजों नोंनि धोरोमखौ मोजां मोनो बेबायदि खामानिखौ नों मावनो नांगोन मिथिबायना दा सा बिसनाथ ओनसोलाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफोरा साफ्रोमबोथ' नंला बिनि जेसेबां अनजिमानि लाइमोनफोरा बाहागो लादों जाहाथे बेखिनि खामानिखौ मावो आं बेखौ नोंथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं खावलायहरदों दा बिनि उनाव जोंनि लाइमोनफोरा बांद्राय डिप्ल'मेटिक नङा होनना बुंदों जोंनि बर' लाइमोनफोरा बांद्राय डिप्ल'मेटिक नङा दा डिप्ल'मेटिकखौ बर'आव मा बुङो आं बेखौ सिफायना बुंनो हानाय नङा नङा होमबा आं सिफायना बुंगोन दा बिनि एक्जेक्ट सोदोबा मिनिङा बर'आव मा जायो दा जोंनि बर' फरायसाफोरा जिहेतु फरायबाय थादों मिथिनांगोन जे नों सासे लाइमोनब्लाबो धोरोमखौ सिबिनायाव गावनि हारिमुखौ सिबिनायाव गावनि राव थुनलाइखौ सोलोंथाइ लानायाव नों डिप्ल'मेटिक जानो नांगोन दा आं जिहेतु हिस्ट्रिनि मोनसे जारिमिन आं नोंथांमोननो फोरमायना गालांगोन लाइमोनफोरनोबो माइनावफोरनोबो गोसोआव लाखिबा खामानि होगोन सा बिसनाथ ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' मानसिफोरानो जे आकबरनि नामखौ जों मिथिगौ आकबरा भारतनि मानसि नङामोन गुबुन हादोरनिफ्राय फैनानै भारतखौ सासन खालामनो फैदोंमोन जेब्ला बे सासन खालामनो फैबाय बै समाव भारतआव फिसा रायजो दंखायो जे रायजोखौ जोंनि भारतआव थानाय राजा फिसा राजाफोरा सासन खालामोमोन आकबरखौ मोजां मोनाखै बेखायनो गुबुन जायगानिफ्राय फैनानै भारतनि रायजो फिसाखौ लानानै इउनिभारसिटियाव थाङोबा गुबुन जायगायाव बेरायनो थाङोबा बेबायदि माखासे डाटाखौ लांनानै फोरमायनो हानांगोन आरो बेबायदि सासे लाइमोना गावनि धोरोमखौ गावनि बाथौखौ लांनायाव बा बेखौ मोजां मोनसे गोजौ मासियाव लांनायाव बेबायदि माखासे बिफावखौ लानो हायो आं जेसेबांखिनि मिथिगौ दा दिनै जोंनि बाथौ सिबियारि गोबां लाइमोनफोर दङ जाय जोंनि धोरोमाव हाबनो नागिरा जाय जोंनि बाथौ थानसालियाव हाबनो नागिरा बाथौ थानसालियाव थांनो नागिरा बेरायनो थाङो दा जों दिनै आलारि बाथि सावो दाखालि बावैथो जि काति गासा थांबाय काति गासायाव जोंनि लाइमोनफोरा बारा गुरुत्व होआ नाथाय दिनैनिफ्राय कालि फुजा देवालि फुजानि बन्द जाबाय दा जोङो फटका गावगासिनो दङ जों मालायनि मुर्ति फुजिनायाव जों थाङो नाथाय आं जेसेबांखिनि मिन्थिगौ आरो बेखौनो लाइमोनफोरा मिथिनांगोन जे जों बर'फोरा मुर्ति फुजिया दाखालि जोङो काति गासा फालिबाय बहा जों मुर्तिखौ फालिदों बेखौ एनिमेस्टिक होनना बुंनाय जायो जों फोथाराव थांबाय माइ फोथाराव थांनानै आलारि बाथि सावनानै फैदों जों गोदो गोदायनिफ्राय बेखौ फोथायबोबाय थादों
जेसेबांखिनि मिथिगौ गोदोनिफ्राय फोथायबोदों जों बेखौ बयबो बर'फोरा फुजिबोयो आरो जों बेखौ फुजिनानै इसोर हिसाबै साननानै लायो दा बेखायनो जों दा सिजौखौ फुजियो बाथौ हिसाबै सिजौआ मुर्ति नङा सिजौआ मोनसे बे दंफां बेखायनो जों सानो दंफाङाव इसोर दं होननानै दा बेखौ जों गोथौ लेभेलाव बेखौ फोथायनानै लादों